So finally guys, जों गसाइगाव थांनो ओंखारदो माने सासे लोगोनि हाबा जानो थांनो नागिरदों जों। दा जों रेडि जाबाय, जों थांसै। थांनानै सिगां मोनसे जायगायाव सासे लोगोनि हेलमेट लांफानि। हेलमेटआ नै गंसेल'। मारै सान्दुं गोसाब्रा दिनैलाय। इतने सान्दुं गोसा में 50 किलोमीटर थांबावनांगौ जों दा 50 किलोमीटर गसाइगावसिम। अबसे गसाइगाव थांफेराखैमोन, एबारो थांसै, दिनै फार्स्ट टाइम थांसै। आजा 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 आया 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 गाइस, जोंनि कलेजआ बिनो, जों सासे लोगोनि न'आव मोनफैबाय। आसोला दंना गैयाब्रा न'आवलाय, रुमावलाय। वाह, जादू के क्या कर रहे हो? हेलमेट किधर है? हेलमेट मैं ब्लॉग बना रहा हूँ। ओके तू भी जाएगा ब्लॉग में आराम से। चलते हैं हम लोग, बाय बाय। ये क्या देख रहे हो? बे जायगायानो जाहैबाय हाथिमाथा नामा? हाथिमाथा ना बे गामिया? जोंनि बड'लेण्ड बास स्टेशना। बहुत लकी है हम लोग। Thousand years later. Finally guys, welcome to Gosaigaw town, TTC. Thank you Munna. Hey, saya Munna, sini kami tu. Hola. Finally guys, नै जों दा गसाइगाव टाउनाव दंफैयो। First time गसाइगाव। दा जों हाबानि गिफ्ट बासिन र' एसे। हाबानि जालासै बेखौ। हाबानि गिफ्ट बासिनोसै जों। होद गरम मोनबायलै बिराद। नै गाइस, जोंना हाबानि माबाया, जोंनि हाबानि गिफ्टआ फिसासोलै। A few minutes later. Finally guys, जों नै दा हाबाथिलियाव सफैबाय। आसोलनो फन खालाम र'। गाइस, हाबाया बेनोमोन। जों दा जाखांबाय, थांनोबो ओंखारबाय। A few minutes later. दा होमबा गाइस, जोङो नै बिथांमोननि न'आव दंफैयो। हाबानिफ्राय फैनानै जों दा बिथांमोननि न'आव ओंखाम दसे बेरायग्लांनो फैदों। मा गामिमोनलै बिसि गामिया? थारायबारि, गसाइगाव थारायबारियाव। गाइस, जोङो लोगोनाव हाबफैदोंमोन। सरुमोननाव, माने मुन्ना मोननाव। आंनि रुममेट्स बिसानाव हाबफैदोंमोन। दा जों थांफैलायनोसै। दा जों बिसानिनो आइयै मा दा जोङो गाइस मा होनो, दा बिसानिनो बिबैमोननाव थांसै। एसे बैसागोनि मा दं मा गैया ओरैनो।
बादावलांसै दा मा गामि होन्दोंमोन बियो थारायबारि गामि बियो दा दतमा आच्छा दे जियानो जा थारायबारि जायगायालाय बहुत मोजां आराम नाइस बै ट्रेन नामा दानिसो ट्रेन थांबाय हा बेयो आबौमोननि नै माबाया मा होनोमोनलै बेखौ नै बेयो मामोन आखुवाइ आबाद फोथार नामा मोजां बे जिगाबा जों नै दा मुन्ना बिब'मोननियाव दंफैयो ओमफ्राय दसे बिसानि न'आव माने बिसानि बारि बागानाव बेरायनो फैदों आरोना मा मा दङ फुख्रियाव मा मा ना दंलै बेसे गोथौलै दा बेसे गोथौ दंबावो आं खनसेबो मोनाखै बे नाखौ ओइ फुख्रिनि नाया बोनबाबो अरनो नागिरालै जानला मेला बन्द'आव मा मा ना मोनाबो दंजोबोथ'